बेसरा गथ'खौ बेसेबा दिननि उनावसो लोगो मोनलायबाय दिनैसो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो कुमारिकाटा हाथायाव थांनि र' दायो आङो थांगोन आरोना स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो ग्रिन जा बरिया नुखादो वाव फरायनायानो दङ जोंखौ बासबो गैया टेम्पु गाखोबाय जोङो ओमफ्राय जों बोरै थांसै बायदि डेन्जार दाब्रायना लाना फैखादो जोंखौ टेम्पुआ ओमफ्राय दसे ओंखारखाबाय नै दायो जों सफैबाय ओमफ्राय जों मा लाना फैगोन नोंथांमोननो खोन्थिनो दे जोंनि सेन्देलफोरखौ नै बे सेन्देलखौ लानानै फैदों माबायदि नुदों नाय कमेन्टआव खोन्थाहरदो मा लुबैबाय थादों मेरी बाली माबायदि नुदों नै लोगोफोर दायो आङो न' सफैबाय ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थिखाबाय आं मा लानानै फैखो माने सेन्देलल'सो लानो होननानै थांखादोंमोन आरोना आंनि सेन्देलफोरा माने ज'जोबनानै दङमोन आरो ज'नो माने
एसां गोरलैयैनो ज' आरो बिराद बोसोर थांखायो आरो आंनि सेन्देलफोरा माने खम दामनियानो जा दामिनियानो जा आंना बिराद बोसोर थाङो सेन्देलफोरा ओमफ्राय थेवबो बिदिनो आथा गुगानानै दंमोन ना ओमफ्राय आङो बेखायनो आरो जरासे लानो होननानै दिनै थांबाय आरो कुमारिकाटा हाथायाव ओमफ्राय बे जे दखान बायदोंमोन आङो इ दखानाव माने आं मोजां नाङो आरो ना बिनि सेन्देलफोरखौ जोरनाय मोनो आरो बेनिखायनो आङो इ दखानावनो लायनो होननानै थांबाय आरो दिनै ओमफ्राय माने दामा बारा दाम नंसो आरो इनि सेन्देलफोरा बिराद मोजां आरो ना जोरो बेनिखायनो आं इयावनो लायनो मोजां मोनो आरो सेन्देलफोरखौ बेखायनो आं दिनै इयावनो लायनो होननानै थांबाय ओमफ्राय माने कुमारिकाटा हाथायखौ बारा खोन्थिनाय जायासै मानो होनोबा माने आं खनसे बे थांनाय खनसेयावनो मोनसे भिडिअ आं खोन्थिखादोंमोन ना कुमारिकाटा हाथायखौ स' बेखायनो आं एसां गोलाव खालामला होननानै भिडिअखौ माने खोन्थिबाय थायासै आरो ना लोगोफोर माबायदि नांखो आंनि भिडिअखौ नायनानै अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो ओमफ्राय आरो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय गाइस गाबोन मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ लाभ इउ अल आरो ओमफ्राय जोंनिथिं माने लाइनानो गैया आरो ना दिनै सानसेया लाइनानो फैखायाखै मानो आङो फुङावनो सिखारनानै मबाइलखौ चार्ज होदोंमोन चार्ज होनाय टाइमावनो दसे थानानैनो लाइनानो गायब ओमफ्राय बारा पार्सेन्ट चार्ज जानो मोनदिया आरो ना 2-3% चार्ज जानो मोनदों ओमफ्राय दायो मबाइलाबो बारा चार्ज गैया आरो ना बेखायनो आं भिडिअखौ बानायबाय थाला माने मबाइला अफ जालांगोन ना अफ जालांबा आरो गोदाव सोराव जायो अफ जालांबाथाय मा खालामगोन मा मागोन बिदि जायोना बेनिखायनो आङो अफ खालामलायला आरो थुनांगौ बाङाय ओंखायनो आं बाहाय फारसे दोननोसै बाय बाय गाइस